खुलुमबाय बयनोबो फुंनि हामलायनाय बावनानै आं दिनै बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आसामनि गिबि सारिनि रादाब बिलाइफोरनि गाहाय रादाबफोरखौ फरायनो थाखाय नोंथांमोननि सिगाङाव नुजाथिदों। आं गिबियावनो आखायाव दैखांनानै लादों बे बड'लेण्ड इंखं रादाब बिलाइखौ सानसेयारि बड'लेण्ड इंखं। दा बेहाय दङ मेट्रिकनि फिथाइयानो जागोन 12 थाखोनि रिजाल्ट बिथा। HS बा हायर सेकेन्डारि जे फाइनाल बिनि फाइनाल आनजादाबो जाला नालाय, दा अब्लाबोथ' रिजाल्टखौ होनांगोन। बे रिजाल्टनि बिथाया मा जागोन? बेहाय बे जि रिजाल्टनि खामानिखौ सुस्रांनो थाखाय जे कमिटि दानानै होदोंमोन डक्टर दीपक कुमार शर्मानि मासि नाजावनायाव, बेहाय बुंदों 12 थाखोनि रिजाल्ट रेबसुं जमा होबाय 12 थाखोनि रिजाल्ट कमिटि। मेट्रिकनि फिथाइयानो जागोन 12 थाखोनि रिजाल्टनि बिथा। बिनि उनाव रादाबा दङ सर्बानन्द सन'वाला नरेन्द्र मदि केबिनेटआव मन्त्रि मोनसिगोन। गोजोनथाव बाथ्रा। अरुणाचलनिफ्राय सासे दङ आरो दा जोंनि आसामनिफ्राय सासे जासिगोन सर्बानन्द सन'वाल। आसामनि जि आगु गिबि मन्त्रि बियो नरेन्द्र मदिनि केबिनेटआव मन्त्रिनि मासि मोनसिगोन। बेनि उनाव दङ सावस्रि मावफारिया डक्टर नयनज्योति डेकाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव एरेस्ट खालामबाय। सासे लोगो आइजो डाक्टार बेसेबा गोजाननिफ्राय लाखादिपनिफ्राय फैनाय बे आइजोखौ बेयो जिनाहारि खालामदों। बैसोआबो खमथार आइजोना 24 बोसोरल'। बेखौ एरेस्ट खालामनानै जेइलाव जोबनानै दोनबाय। बिनिफ्राय मोनसे मोजां रादाब जोंनि हारिनि थाखाय। आसाम एसेम्ब्लियाव बर' राव बर' MLA फोरनो बुंथिगिरि बिस्वजित दैमारिनि लाइजाम। मा लिरदों? 20 जुन 26 फैगौ 12 जुलाइ खालिनिफ्राय जुरिनो गोनां आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमनिफ्रायनो बर' रावखौ बाहायनो थाखाय रोखा खालामबाय आसामनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया। बर' रावखौ फैगौ रांबावजा माने बाजेट सेसनाव बाहायनाय जासिगोन। बिनि उनाव दङ भबेश कलिताया आसाम BJPनि गोदान आफादगिरि। भबेश कलितानो आसामनि मन्त्रि आफादाव जायगा जायाखैसै, नाथाय बिथांनो दा रन्जित दासनि उनाव आसामनि BJP हान्जानि आफादगिरिनि मासिखौ भबेश कलितानो होबाय। बिनि उनाव रादाबा दङ आमथिसुवानि मुङै आरज गाबदों गुवाहाटीनि बाथौआरिफोरा। आरो मोनसे दङ फ्लरिडायाव बायबाय 12 थालानि बिल्डिं। ग्रुप थांदों आरो बे 12 थालानि बिल्डिंआ आमेरिकानि फ्लरिडा आरो नोगोरा जाबाय मायामी होननायाव। बिनि उनाव कर'नानि भेक्सिन मोनैनि थाखाय सिलचर आरो लामदिंआव रायजो राजाया खुद्रिदों आरो लामा होबथादोंमोन। पुलिसा लौथि सिबदों, सोरबा बुजानानै दुखु मोनदों। बिनि उनाव जाबाय
सुराङै मोसौ फानहरखुमाग्रा सानै मोसौ सिखावफोरखौ हमनो हादों। बेयो जोंनि बे आफां आसामनि जाथाय बियो। बिनिफ्राय जालुकबारि पुलिसा लाख लाख रांनि खावनाय थाव हमनो हादों। लाख लाख रांनि थाव खावजाबाय थायो। मा थाव? सोदाङि थाव, सोदांनाय थाव बे आरो दा बे सिखावफोरखौ हमनो हादों जालुकबारियाव। बंग्रानि पासनियारपारा ओनसोलाव सोमोनांथावै मानसि बुथारदों। दुखुनांथाव बे गाज्रि खौरां बियो। कामरुप जुन 26 मंगलबार खालिनि मोनायाव कामरुप जिल्ला बंग्रानि पासनियापारा ओनसोलाव सोमोनांथावै मानसि बुथारदों। सुलुङाव मिथिहोनाय बादिब्ला सासे सुबुङा इनायै बुथारजादों आरो दायनिगिरिया बिखौ गावनि न'नि उनथिंजाय फबनानै दोनदोंमोन आरो बे जाथाया बुधबार खालिनि फुङावसो सोराङाव फैदों। बुथारजानाय सुबुंनि मुंखौ सारमान आली होननानै सिनायथि होनाय जादों आरो बेखौ हानिफ आली आरो बिनि नखरनि सुबुङा मंगलबार खालिनि मोनायाव बुथारदोंमोन। बिनि उननि रादाबा जाबाय सुजुथायाव दङ हाद्रि बालाजों लोगोसे जोंनि देहायाव बिजानुफोरा हाबफैयो, बेखायनो मास्क गाननांगौ। बेनिफ्राय तामुलपुराव हाग्रानि मैदेरजों सासे गाथारलांजादों। दिग्बैयाव सासे सुबुंनि गोथै सह मोनदों। बाक्सायाव गोबां बिबांनि दंफां हमदों। बिनि उनाव जोंनि आखायाव इंखंनि रादाबा दङ। गुवाहाटीयाव सासे सुबुङा सानै सुबुंखौ देगारजों गाग्लोबदों। बेनिफ्राय इंलेन्डनि लिसेस्टार इउनिभार्सिटियाव 14 बोसोर बैसोनि गथ'नि गियानखौ नुनानै गोमोदों। दाखालिनि रादाबाव फैबाय सुबर्णनि मैया ओंखारदों। सुबर्णनि रादाबा जे 7 बोसोरावनो बियो प्रफेसार बा बिबुंगोरा जानो मोनबाय। बेसेबां गोमोथाव। बे सुबर्णआ माबायाव थायो, निउयर्कआव थायो, नाथाय मानसिया अरिजिनेलि इन्डियान, बिमा बिफाया इन्डियान, भारतारि। इंलेन्डनि लिसेस्टार बे इउनिभार्सिटियाव 14 बोसोर बैसोनि गथ', बिनि रादाबा ओरैहाय जे जुन 26 इंलेन्डनि लिसेस्टार इउनिभार्सिटियाव 14 बोसोर बैसोनि गथ'आ सानखान्थि आयदानि प्रफेसर जादों। यासा एस्लेनि लिसेस्टार इउनिभार्सिटिया गेस्ट फोरोंगिरि महरै सायख'दों। रिपर्टनि बादिब्ला फरायसाफोरखौ फोरोंनायनि उनाव बियो गावबो बे इउनिभार्सिटिनिफ्रायनो डिग्रीनि सोलोंथाइखौबो लादों। बे इउनिभार्सिटिया बयनिख्रुइबो खमसिन बैसोनि फरायसा आरो बयनिख्रुइबो उन्दैसिन फरायसा महरै उफ्रा बिमुंखौ होनाय जादों। यासाया 13 बोसोर बैसोआवनो इउनिभार्सिटिजों सोमोन्दो लादोंमोन। गोमोथाव रादाब। बेफोरखौनो गिफ्टेड चाइल्ड होननानै बुंजायो। बेनिफ्राय सावथुननिफ्राय रादाबा दङ। सावथुननि खौरां जाबाय जे शाहिद कापुरा गावनि न'आवनो सासे जोबोर मोजां लोगो मोननो हादों आरो काजला गावनि केरियाराव जाफुंसारनाय आरो हिट जानाय सावथुनफोराव। बिनि उनाव कंगना रानाउतआ इन्स्टाग्रामजों बे रोखोमनि खौरां जे जोङो सानसेयारि बड'लेण्ड इंखंनिफ्राय बेखिनिखौनो फरायबाय। दानिया जों फैदिनि
आसामनि गांसे लिडिं पेपार गिबिसारिनि पेपार बे जाबाय अग्रदूत। बे अग्रदूतआव रादाबा दङ ओरैहाय मानव हरबाहर भयाबह ग्राखत अखम मानसि लांखारनायनि गिलु बालु मनग्लाबनायाव आसाम मानसि लांखारग्राफोरजों मनग्लाबजादों आसामा गाहाय होनबावदों राज्यर महिला और शिशु बाहिरनि जघन्य कार्यत नियोग करा হয় जोंनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे खोथाखौ बुंदों मा जोंनि हादोरसानिफ्राय हिन्जाव आरो उन्दै गथ'फोरखौ बाहेरायाव लांनानै गाज्रि खामानियाव बाहायहैयो। बे आरो गुबुन मोनसे रादाबा जाबाय बेजोंनो दंफायो बरसिं बे कनस्टेबल पदत नियुक्त अखमत ड्राग्सर व्यवसाय सशस्त्र संगठन। बिनि उनाव जाबाय पलाबलै गई आरक्षीर द्वारा गुलिबिद्ध कुख्यात डकाइत धर्षणकारी काला शहीदुल बे धुबरी सापरनि जाथाय जे बे जाबाय सासे डाकाइत जिनाहारि खालामग्रा मुङा काला शहीदुल बे पुलिसजों हमजानायनिफ्राय बारग'नो बे खारदोंमोन नाथाय पुलिसा बेखौ गावनो मोनदों। बे इनिफ्राय बिनि उननि रादाब जाबाय एसिएस एपीएस सह राज्यर 25 जन बिखयार जालियाती तथ्य पहरलि एसिएस एपीएससी खौ लाफानानै जोंनि हादोरसायाव 25 अफिसारनि जालियातीनि खारिया सोराङाव फैदों। बिनि उनाव मोनसे रादाब बीजेपी हते सामिल होबोनो कि बीपीएफ सोंलु जों बे रादाबनि हेडिंखौ बानायदों बीजेपी हते सामिल होबोनो कि बीपीएफ बीजेपी हान्जायाव बीपीएफआ सामिल जासिगोन नामा बे दा बहाय बुंदों जे बीपीएफआ थांनाय जे काउन्सिलनि बिसायख'थि बेहाय जेननानै बिनि जे खुंनाय क्षमता बेखौ खोमादोंमोन नाथाय दा बियो बेखौ मोनफिननो थांगासिनो दं नामा बीजेपीजों बुंदों मा सुलुंनिफ्राय मोनदों जे बीजेपीजों बीपीएफआ आरो बीपीएफनि गाहाय आफादगिरि हाग्रामा महिलारिया जगाजग जागासिनो दं सोमोन्दो लाखिगासिनो दङ बे खोथाखौ बुंदों। बेनिफ्राय राज्यिक बीजेपी सभापति भवेश कलिता आगोलाव बीजेपीनि आफादगिरिया रन्जित दासमोन दा बियो मन्त्रि आफादाव जायगा मोननायलाय मन्त्रि जानायलाय बे मासिखौ खालि खालामबाय आरो बहाय रङियानि भवेश कलिता होननायखौ आफादगिरि महरै थिसनबाय। बिनि उनाव दङ गोलकीय उष्णता विपद मातिसे ब्रह्मपुत्र गंगा सिन्धु नै परियालै जि दुलुर दुंहावनाय बे दुलुर दुंहावनाया खैफोद लाबोदों ब्रह्मपुत्र दैमा गंगा दैमा आरो सिन्धु दैमानि सेरफांनि मानसिफोरनो माब्रैहाय मानो होनब्ला बे गंथाम दैमानि दैया दा बांनो हमदों मानो बांनो हमदों दुलारा दुंबाय नालाय आरो बे दुंनायजोंनो बेसेबा गिदिर गिदिर बरफ हाजोफोरा गलिनानै बे दैयाव गोग्लैदों आरो बेखायनो बे दैमाफोरनि दैया बारायदों होमबा सेराव थानाय मानसिफोरा रायजोफोरा खैफोद दङ बानाजों बिसोर साग्लोबजागोन खारनांगोन बेबादि मैक्सिम गरकिर मार दरै मरमा अखिल गगैया बोसोरनैनि उनाव बिमाखौ लोगो हमहैदों बिमाजों देखा जाहैदों बे मरियनि काकजान जाजी 26 जुन पुत्र और मातृ साक्षातर भावे एनआईएर निया आरो
বিশেষ আদালতে দুদিনের বাবে পেরলত মুক্তি দিয়া অখিল গগৈক কেন্দ্র করে আজি মরিয়নি বিধানসভা সমষ্টির অন্তর্গত সালেংহাট লুখৰাখন গাঁৱত সৃষ্টি হয় আবেগিক পরিবেশৰ ন্যায়া हमनानै दोनदों आरो बेनो अखिल गगैनि जि आर'जलाइ बिमाखौ देखा जानो खाबु होनांगौ होननानै बिमाजों देखा जानो खाबु होनांगौ होननानै दा बेहाय गनायथि होदों आरो साननै सम होदों 48 घन्टा बेनो सम होदों बिमाजों नुजाथि हैनानै गामिया जाबाय लुखराखन गाव मरियनिनि बेनिफ्राय जोंनि आखायाव रादाब दङ बे अग्रदूतनिफ्राय खेलानि আজি भारत इंलैंडर प्रथम एदिनिया তিনি इंडिया भार्सेस इंग्लैंड नि सेथि सानसे हाबाफारिनि वन डे आरो क्रिकेट गेलेनाय बादायलायनाय चेम्पियन पर्तुगालर बिरुद्धे दृढ़ बेलजियाम पर्तुगालआ चेम्पियन जादोंमोन आरो बेनि बेरेखायै गोख्रोङै गसंनो फैदों बेलजियामा बेनिफ्राय विश्वकप शुटिंग प्रतियोगिता भारतर सौरभ चौधुरी मनु भाकेरर रूपर पदक सनानि मेडेल मोनाखै बिसोरो सौरभ चौधुरी और मनु भाकेरा वर्ल्ड कप जी शुटिंगनि बादायलायनाय बोरला गावनाय बादायलायनाय बेहाय रुफानि मेडेल मोनदों बेनिफ्राय मोनसे रादाब होबावदों विश्व श्रेष्ठ हौवा हन्दिखनत क्रिस्टियानो रनाल्ड'आ देग्लायनि इउर' कापआव बे मा जि मोजां गेलेदों आरो अलिम्पिकआवबो बिदिनो गेलेगोन होमबा बियो मा बुहुमनि मादावनो बयनिख्रुइबो साबसिन फुटबल गेलेगिरि जानो थांगासिनो दं होननानै मिजिं थिदों आरो बेनिफ्राय আজি অপৰাজ্য নেদাৰলেণ্ডৰ সন্মুখত চাপত আছে চেক গণৰাজ্য তিনি नेदारलैंड जों चेक गणराज्योआ गेलेगोन फुटबल आरो बेहाय मा होनदों चेक गणराज्योआ नेदारलैंडनि सामना जानो थांगासिनो दङ जाय नेदारलैंडआ इनभिनसिबल फेजेननो हाथावि बा जेननाय गैयै बेनिफ्राय मोनसे मोजां रादाब होदों मा दुई धरনের प्रतिषेधके कोविडर बिरुद्धे बेसि काम करे जोंनि गोदान दिल्लीनि जि एम्सनि मुरब्बी डॉक्टर गुलेरिया रणदीप गुलेरिया बिथाङाबो बुंदोंमोन जे मोन्नैबो कोवैक्सिन आरो कोविशील्ड मोन्नैबो जोंनि मानसिनि थाखाय बे बानजाथाव बा खोब खामानियाव होनाय कोविशील्ड और कोवैक्सिन এই দুই প্ৰতিষেধকৰ ক্ষেত্ৰতে এই নিয়ম প্ৰযোজ্য বুলি কেন্দ্ৰই জনাইছিল এইমছৰ সঞ্চালক ডাক্তৰ গুলেৰিয়াইও এই বিষয়তে উদ্বেগ প্ৰকাশ কৰিছে बेनिफ्राय सोरबा माने ओरै होनदों कोवैक्सिना मोजां नङा सोरबा होनदों कोविशील्डआसो मोजां नङा बेबादि खोथा नाथाय डाक्टारफोरा बुंदों साइन्टिस्टफोरा बुंदों नङा मोन्नैबो खामानियाव गोनां दानिया जों आखायाव दैखांनानै लादों आमारकम बे रादाब बिलाइयाव बे आगोलाव जि रादाब मोनबाय जोङो बेफोर रादाबानो दंसै अब्लाबो बेहाय हिमा दासनि मोनसे खौरां दं अलिम्पिक मुखि हिमा दास आहत हिमा दास जाय जोबोर खारग्रा आसामनिफ्राय भारतनि जानानैबो गेलेयो बेयो इ पाटियालायाव जाबाय थानाय इंटर स्टेट एथलेटिक गेलेनायाव बेयो दुखु मोनदों दा अलिम्पिकआव थांनायनि सिगां बे दुखु मोनबाय माबा जायो थांनो मोनगोन ना मोना
नैबे सिन्तायाव गोग्लैदों। बै दानिया टंलानि बै दाउब'फोरनि दुखुनांथाव दाउब'फोरनि रादाब काजिरङानि नियार पथत बहु बगलिर मृत्यु काजिरङायाव दोनहैगौमोन हगारहैगौमोन बे हाय लांनाय लामायावनो गोबां दाउब'आ लामायावनो थैयो ओमफ्राय माखासेया थैहां जादों मुमूर्ख अर्धहतातिक तो टंला पौरसभार बिरुद्धे गसर साংবাদিক प्रहिरित टंला पौरसभानि टंला मिउनिसिपाल कमिटिनि एगेन्स्टै केस होनाय जादों बे इनिफ्राय मोनसे मा महाजोतर हईते दूरत्व बाराले BPF हाग्रामाबादा मा दे जोङो BTC आव मोनबाय थादोंमोन बेखौ आरो थांनाय इलेक्शनाव बियो महाजोताव दंमोन BPF आ हाग्रामाया नाथाय नै दाखालि बिसोरो महाजोतनि बे हानजाफोरा जेब्ला ज' जायो BPF आ बेहाय नुजाथिहैयाखिसै दा बिनि बाथ्राखौ ओरैबादिखौ बुंदों अग्रदूतआव जे बियो BPF आ BJP आव सामिल जानो थांगासिनो दं नामा बे आरो मोनसे रादाब जे आरक्षीर बेखद ड्राग माफिया महानगरी युवक अपहृत पुलिसनि ड्रेस गाननानै ड्राग माफियाया ड्राग फानगासिनो रोगागासिनो दङ आरो बेहाय महानगरनि गुवाहाटीनि सासे सेंग्राखौ लांखारदों आरो लांखार जानायनि मुङा जाबाय अजित दास बिनिफ्राय मोनसे रादाब BPL নহলে रेशन कार्ड घुराय दियार निर्देश मुख्यमंत्री आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामनि रायजोफोरखौ बुंदों जायफोरा गोरिब नङा BPL नङा बिसोरो गावसोरनि रेशन कार्डखौ जमा होनांगौ बे खाबुखौ लानो नाङा रेशन कार्डजों मोनजानाय कन्ट्रलनि माइरं मोनजानाय दालि मोनजानाय थाव मोननाय बे सेनि मोनजानाय बेखौ खाबुखौ गारनांगौ इदि होनदों बेनिफ्राय गवालपारा ड्राग्ससह 2 युवकखौ ग्रेप्तार गवालपारायाव सानै सेंग्राखौ ड्राग्स फानग्रा ड्राग्स लाग्रा सेंग्राखौ हमदों बेखिनियानोसै बिनि उनाव दाना नियमिया बार्ता बे नियमिया बार्तायावबो बे आगोलनि पेपारफोराव थानायानो दङ अब्लाबो नैबे रादाबा नतुन प्रजन्मक ধ্বংসৰ গৰাহলৈ ঠেলি দিছে বিদ্ৰোহীয়ে ড্ৰাগছৰ বেহাত উত্তৰ পূবৰ সশস্ত্ৰ সংগঠন बेखौ मुख्यमंत्रिया जोंनि आसामनि गिबि मन्त्रिया गिख्रंनानै बुंदों जे जायफोरा थिउरिया हान्जा उग्रपन्थी बिसोरनो गोबाङा मा बे ड्राग्सजों लोब्बा दङ ड्राग्स फाननायाव लोब्बा थादों ड्राग्स रोगानायाव लोब्बा थादों नाथाय आलफाया नङा बे खोथाखौ बुंदों ओमफ्राय मैया जोंनि गिबि मन्त्रिया बरसिं बेर हातत कनिस्टेबलर नियुक्ति पत्र तुलि दिले मैया बरसिं बेनो पुलिसनि कनस्टेबलनि साख्रिनि एपइन्टमेन्ट लेटार दैखांनानै होदों बिनि उनाव दङ निबृत्तिरे हामरनि परिल अम्बुबासिया जोब्बाय मैया जोब्बाय दा बेहाय मा मैयानो दाखालिनो मैया थांनाय हर नङा दाखालिनि हराव माबादों आरो जोबदों आरो बेहाय कामाख्या धामत हपटनिक मुख्यमंत्री पूजा परिक्रमा गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बिसिखौ लानानै बे कामाख्या धामाव जेब्लानो दरजा खुलिबाय बेहाय फुजा होनो सौहैदोंमोन बेनिफ्राय फैबाय कलकातायाव प्रेरण करा 300 सेम्पलर 77% डेल्टा भेरिएंट जों डेल्टा भेरिएंटखौ बिराद गिख्रंथाव होननानै खोनादों मिथिदों दा दाखालि आसामनिफ्राय 300 सेम्पल हरदोंमोन 300 सेम्पल बिनि
77 जौखोन्दोआनो डेल्टा भेरिएन्टनि होमबा आसामावबो डेल्टा भेरिएन्टआ हाबफैबाय जोङो सांग्रां जानांगौ गिनो नाङा नाथाय सांग्रां जानांगौ एसअपिखौ मानिनांगौ मास्कखौ गाननांगौ ससियेल डिस्टेन्सखौ लाखिनांगौ बेखौ होनदों बेनिफ्राय मोनसे रादाब दङ बे रादाबा जाबाय कयला ट्राकआव तीक्ष्ण नजर रखा निर्देश मुख्यमंत्री खैलानि ट्राकआव बा खैलानि ट्राकफोरखौ जोबोद सिला नोजोरजों नायनो थाखाय जोंनि गिबि मन्थ्रिया बिथोन होदों पुलिस बिफानखौ बेजोंनो माबा माबि लांखुमानायबो जायो बे आरो बेनिफ्राय सापरत गुलिचालना करी आटक कुख्यात डेकाइत शहीदुल सापर बिलासपारानि खाथि सापराव मा गाज्रि मुं मोननाय नटरियास डाकाइत शहीदुल होननायखौ पुलिसा गावदों गुलि खालामदों थैयाखै दा हमनो मोनबाय आरो बेखिनियानो बे नियमिया बार्तानिफ्राय दाना असमिया प्रतिदिन फैदिनि बेहायबो आगोलनि रादाबफोरानो दंसै अब्लाबो नैबेहाय हाथर तालिका लई जेरार बाबे तलब करिबले हाजो डिब्रुगढ़ आरक्षीर तदन्तकारी बिखया आखायाव लिस्टि लानानै डिब्रुगढ़नि पुलिस बिफाना थागथियारि माबानो थाखाय जेरा खालामनो थाखाय दायनिगिरिखौ कमियाव 20 ACS APS ग्रेप्तार आखन्न बै APSC केलेंकारिया राकेश पालनि दुर्नीतिया कमियाव 20 ACS APS ग्रेप्तार आखन्न खमैबो 20 ACS आरो APS नि साख्रि मोननानै थानायफोरा खाजानो हासिगौ साक्षात्कार अभियाने হৈছিল राष्ट्रपति बिखया बिसोर ओरैबायदि खाबु लादोंमोन जे इन्टारभिउ होआलासेनो अफिसार जानो मोन्दोंमोन थाखानि बोलोआव उननि रादाबा जाबाय संबाद मेलार 24 घन्टार पिछते बदलिल निर्देशना रादाब मेल खुंदोंमोन रादाब मेल खुंनायनि 24 घन्टानि उनाव जे एसअपिनि निर्देशना बिथोन बेफोरो सालायसोलु जादों स्वास्थ्य मंत्री भाइसरे निमिला एसअपि प्रकाश मुख्य सचिवर मानोबा बिदि जाखो जे जों मैया नायबाय जे गोरोबमारा केशव महन्त बुंनायजों आरो आगोलनियानो प्राय दंजोबो बेनि उनाव दङ 2 माहत 29 बार पेट्रोल डिजेलर मूल्य बृद्धिर राज्य माधबार हटाइसे सरकारे दाननैयाव 29 खेब थावनि दाम बारायदों पेट्रोल डिजेलनि दाम बारायदों आरो बे राज्योनि सिंस्रिखौ बुस'नाय जादों बेनिफ्राय सेलेंहाटर स्वगृहत उपस्थित हुई आवेगिक कृषक नेता अखिल गगৈ जे कृषक नेता आबादारिफोरनि नेता बियो सेलेंहाट गावनि जायगा सेलेंहाटनि गावनि न'आव नुजाथि हैनानै बिमा आरो जे गामिनि मानसि बिसोरनि सिगाङाव बुंदों जे बियो जेब्लायबो मानसिफोरनि नोगोरारिफोरनि खामानि मावलांनो थिरांथा लाखानाय बेनिफ्राय मोनसे गोमोथाव रादाब आरो बाख्नायथावबो साहरपारा लौह कणिका निष्कासनर जन्त्र उद्भावन डक्टर जतेन्द्रनाथ कलितार आसामनि सासे साइन्टिस्ट बिथाङा साहानिफ्राय आयरन
नि लहानि जि गुन्द्रासा बेखौ आलादा खालामनानै दिहुननायनि मोनसे जन्त्र इनभेनसन खालामनो हादों बानायनो हादों बेनिफ्राय पर्तुगाल माने रनाल्डो নহয় खेलानि रादाब फिफार 1 नम्बर हन्मुखत डिफेन्डिं चेम्पियन पर्तुगाल माने रनाल्डो নহয় पर्तुगाल माने रनाल्डो नङा रनाल्डो रुदिबोली नाथाके बिखेक रणनीति मार्टिनेज बेनिफ्राय प्रतिदिननिफ्राय आरो रादाबखौ जोङो बेखिनियावखौनो फरायबाय बेनि उनाव दङ असमिया खबर होननाय रादाब बिलाइ बेहाय दङ नैबे असमिया रादाब असमिया खबर बेहाय दङ जब्द हब अयोग्य हिताधिकारी रेशन कार्ड दहाय जे रेशन कार्डफोरखौ गिबि मन्थ्रिया बिपिएल मानसि नङाबा गरिब मानसि नङाबा जमा होनो थिनदों बे खोथाया जब्द हब अयोग्य हिताधिकारी रेशन कार्ड जुदि गावनो जमा हैयाब्ला अब्ला एफोरखौ नागिर नागिर सिज खालामनाय जागोन बे खोथाखौ बुंदों बेनिफ्राय माइक्रो फाइनेंस ऋणग्रस्त महिला आरम्भ करिब गणस्वाक्षर संग्रह अभियान बे माइक्रो फाइनेंसनि दाहार लाग्रा आइजोफोरा माबा मोनसे खालामलाबाय गासिबो ऋण रेहाय होनांगौ होननानै जे बिसोरो सिगनेचार कालेक्शन केम्पेइन खालामनो आखायाव लादों गोबां आइजोफोरनि रायजोफोरनि बिसोरो मुंसाइ बुथुमगोन बेनिफ्राय 2021-22 वित्तीय बर्षर बाजेटर भावे परामर्श विचारी इमेल मुकली वित्तमंत्री इमेल मुकली वित्तमंत्री जोंनि जे रां बिफाननि मन्त्रि अजन्ता नेउग बियो बे फैगौ जे रां बावजा बा बाजेट सेसन बिनि सिगांनो गोबां मानसिनिफ्राय गोरों गोरानिफ्राय सुबुरुन बिनानै माबादों आरज खालामदों रादाब बिलाइफोराव परामर्श बिसारी इमेल मुकली वित्तमंत्री बिथाङा इमेल हगारनानै होदों जाहाथे बेहाय हरो बे आरो बेहाय मोनसे रादाब आरो जोङो माबाबावनो हायो बुंबावनो हायो बे जाबाय 10,000 टकिया साहाय्यर पर वंचित प्रकृत जापि शिल्पी बे खफ्रि बानायग्रा मानसिया मोननांगौ रांखौ हेफाजाब नाथाय बेखौ थगायनानै गुबुनासो मोननाङियासो मोनदों आरो थाखायबो बारा नङा मददनि थाखाया 10,000ल' मुख्यमंत्री थलुवा उद्योग बिकास आसनित दुर्नीति थलुवा उद्योग माने नखर शिल्प आरो जायगानिनो बे उद्योगखौ आसाम सरकारा विकास खालामनो एबा गेवलांहोनो नाजादों नाथाय बायगर मानसिफोरा बेहायनो गाज्रि मन्त्र सोनानै होदों गाज्रि खायदा खालामदों बेनो बिनिफ्राय जों थांदिनि मोनसे जुगसंख होननाय बांला पेपाराव बेहाय होदोंमा 22 जिल्ला संक्रमण कमसे 1 घंटा शिथिल कर्फ्यू 22 जिल्लायाव मा जि करना भाइरासनि गाग्लोबनाय बियो खमायदों आरो बेनिखायनो 1 घंटा कर्फ्यूखौ खमायनानै होनाय जादों बेनिफ्राय
45 दिने 135 कोटी टाकार ड्राग्स बाजेयाप्त जोंनि गिबि मन्थ्रिया बुंदों जे 45 साननि गेजेरावनो 135 कोटी टाकानि ड्राग्स जब्द खालामनो हादों बेनिफ्राय आज शेष 16 जुद्धे पर्तुगाल बनाम बेलजियम बे जे इउरो काप बाहाय माबा थाहैयो नालाय नकआउटआव एबार गासै 16 टीम बेहाय पर्तुगाल दं बेलजियम दं दिनै बिसोरो मोननैजों सामना सामनि जागोन मोगा-मोगि जागोन रनाल्डोर सामने बिश्वेर 1 नम्बर दल रनाल्डोनि हानजानि मोखां जादों मोगा-मोगि जानो ओंखारदों मुलुगनि 1 नम्बर दोलो बेनिफ्राय मोनसे रादाब बे जाबाय जे प्रथम जीवने टैक्सी सालातेन बिधान चंद्र बै बेंगलनि आगोलनि जे गिबि मन्थ्रि मुंदांखा जोबोद मोजां मानसि बिधान चंद्र होननाया बियो गिबि समाव आगोल समाव सिगां समाव बा सिगांनि जिउआव बियो मा खालामोमोन कलकातायाव टैक्सीसो सलायोमोन बे आरो होमबा बिबो गाहाय थाखोनिफ्राय फैनाय बे थांबाय दानिया फैदिनि जोङो दैनिक जन्मभूमि बेहाय रादाबा ओरै होदों অসমত 6 বছৰত সংঘটিত 1575টা ঘটনা 6 बोसोराव 2 बोसोराव आसामाव मानसि लांखारनाय गाज्रि जाथाया जादों बेसेबां खेब मोन बेसेबां 1575 889टा घटना शिशु সরবরাহৰ बिनिनो 889 गथ' लांखारनाय खुदिया लांखारनाय बेसेबां शिशु महिला किशोर किशोरी पिछपरा जिल्लार बांसिन गथ' आरो आइजोफोरानो मा बेकवार्ड बा गोग्लैसोनानै थानाय जिल्लाफोरनि बेनिफ्राय मानवर अबैध সরবরাহৰ भयंकर छवि दिनै आसामनि बियो जे मानसि लांखारनाय निजि सावगारि बे गिलुबालुथार অসমত डेल्टा भेरिएंटक लय हंकार कारण नाय केशव महंत केशव महंत बुंदों मिथिनानै बुंदोंना मिथिया हलासन बुंदों खोन्था रोंला जे दहायथ' मोनबाय जोङो 77 300 नि मादाव 77%आनो डेल्टा भेरिएंट मोनदों कलकातायाव जोंनि आसामनि सेम्पलखौ दा केशव महंत बुंदों आसामनि सावस्रि बिफाननि मन्थ्रिया जे आसामाव डेल्टा भेरिएंटखौ लानानै गिनांगौ गैया दे बिनि उनाव सन्देहर आबर्तन हिमार अलिम्पिक यात्रा बेहायबो होदों हिमाया दुखु मोननानै दङ दा बेयो अलिम्पिकआव थांनो मोनगोन ना मोनला बे आरो बेनिफ्राय मोनसे रादाब फारा अबिहनै टकिअ'लै ब्रिटिश दल ब्रिटिश हानजाया टकिअ अलिम्पिकआव थांगोन फारानि मुं गैया हलासेनो बा फारानि एबसेन्सआव जे फाराया थांनो हानाय नङा बेनिफ्राय जोङो थांदिनि गुबुन गांसे रादाब बिलाइ जोबथा रादाब बिलाइ बे जाबाय दैनिक अखम बेहाय रादाबा दङ 2 বছর মরম বেখানাंला এইবার বিত্তমন্ত্রী লক্ষ্য 317 কোটি देग्लाय जोंनि जे रां बिफाननि मन्थ्रि अजन्ता नेउग बे थांखि लादों 317 कोटी रांनि आरएसएस सरकारा गय मन्थ्रि हुआ भवेश कलिता बीजेपीर सभापति आरएसएस निफ्राय थांनानै भवेश कलिता मन्थ्रि जादोंमोन नाथाय दा बियो आसामनि बीजेपी हानजानि आफादगिरि जाबाय बे
बेनिफ्राय सरकाराव समालोचना मुखर कंग्रेस नेतृत्वाधीन महाजोट बै जे थांनाय आसामनि बिसायख'थियाव जों मोनदोंमोन महाजोट कंग्रेस AIUDF BPF आरो सोरखौबा बे महाजोटआ दा मा खालामदों सोरखारखौ जोबोर सोंखारिसे गारदों बेनिफ्राय बाहाय रादाब दङ मोनसे कालदियाय उटुआय नेले ससान पट कालदिया होननाय दैमाया बेनिफ्राय जाबाय अखम आरक्षीर परिदर्शक पर्यायत व्यापक हालहलनि मैयानिफ्रायनो आसामनि गोबां थानानि असिफोरखौ ट्रान्सफार खालामलाजोब्बाय सोलाय सोल' खालामजोब्बाय बे आरो महानगर आरक्षीर 17 थानार भारप्राप्त बिखायाक बदली बिनि फिथाइ हिसाबैनो जे गुवाहाटी महानगरनि गं 17 थानानि असी बिसोरनाबो गासैबो सोलाय सोल' जाजोब्बाय सासेया गुबुन गंसेयाव थांदों बै गुबुन गंसेना बेहाय फैदों बे रोखोमनि जालाजोब्बाय आरो बेनिफ्राय जोङो मोनसे रादाब लाबावनि बे रादाबा जाबाय जे महाकाश सकलोरे बाबे नख्रांमाया बयनिबो थाखाय रावनिबो एकथा सम्पत्ति जानो हाया बियो बे शिवसेना नेता संजय राउतर खेत राष्ट्रीय पर्यायत कांग्रेसक बादि विरोधी मोर्चा अहमपूर्ण शिवसेनानि बिथाङा बुंदों मा जे नेशनेल लेभेलाव भारत लेभेलाव कांग्रेसखौ बाद होनानै मोनबो बेरेखा मंच जानो हाया खालामोब्ला बेयो इनकमप्लीट बेखौ होनदों इनिफ्राय सासे आइजोनि खबर अनलाइनत पाठ ग्रहणर बाबे नासिल स्मार्टफोन बेहा बे सासे फरायसाया अनलाइननि क्लासखौ एभेल खालामनो थाखाय स्मार्टफोन नांगौ बे स्मार्टफोन गैयामोन बेखौ बायनो थाखाय बेनो रां नांगौ बे रांखौ बोरैहाय बुथुमदों बियो एडजन आम बेसि 1.2 लाख टका पाले तुलखिए एडजन आम बेसि 12टा डजन से थाइजौ फाननानै 1.2 लाख टका मोनदों तुलसिया बे आइजोनि मुङा तुलसि बेबो गोमोथाव रादाब दा नोंथांमोना फरायबा मोनसिगोन आरो बेखौ दा दिनै जोंहा समाबो बारा जाबाय बेखायनो बेखिनिखौनो नोंथांमोना फरायनानै खोनासंहोबाय आरो जोबनायाव नोंथांमोना आंनि फिर साबायखर आरो खुलुमनाय जासिनानै दिनैनि हाबाफारिखौ एसेनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।